हाय लोगोफोर, खुलुमहरलायबाय आंनि मोनसे गोदान भिडिअआव। लोगोफोर, नोंसोर आंनि भिडिअखौ नायलांदोलाय। आंनि भिडिअखौ जाय नायनो मोजां मोनग्रा बे अननानै लाइक आरो शेयार खालामना होदो, आरो जाय गोदानै नुसनदों बे अननानै साबस्क्राइब खालामना लादो। आङो साननै सानथाम जाबायमोन ब्लग लाबोयैया। माइ हाजिरा गायबाय थादोंमोन आं लोगोफोर। दिनै आङो थाङासै सान्दुं गोसाखाय, ओंखायनो नोंसोरजों दसे रायलायनो होननानै आं फैलायबाय आरोना। आंनि भिडिअ लाबोनायानो जाहैबाय मा होनो, दाथ' आरो गोदान मोनसे भाइराल जालायबायना, मा होनो, बर'निनो इउटुबार सासे फान्थावस्रि, बे आरो मोनसे गोदान मोनसे भाइराल जालायबाय। बेबो सासे भाइराल जानायाबो बोराय मानसिजोंसो जालायबाय आरोना भाइराल। मा जाबावगोन, खालि भाइराल। आं बेखौनो फंनैसो रायलायनो होननानै फैनाय जादों लोगोफोर। नोंसोर अननानै नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। थ' बिदिबा लोगोफोर, आं भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै दै लोगोफोर, नोंसोर नायलांबाय थादो। आङो फान्थावस्रिखौ बुंनो सानदों आरोना। फान्थावस्रिया आंनि भिडिअखौ नायबाबो नायाबाबो आङो फंनैसो बुंनो सानदों। दाथ' फान्थावस्रिया गावनि जिउखौ बरबाद खालामनानै लाबाय। दा ससियेल मिडियायाव बुहुद भाइराल जाबाय दा बेफोरो। दा नोंथ' बुहुद सिनायजानाय, बयजोंबो मिथिजानाय ना लोगोफोर। फान्थावस्रिखौथ' दा बयबो मोजां मोनोमोन, बिनि फाव फेसन देखायनायखौ बयबो मोजां मोनो, आंबो मोजां मोनोमोन नायनो। आं बेनि ब्लगखौबो नायबाय थायोमोन आरोना। दा आरो बिदि आरो गोदान गावनो आरो मा खालामना लालायखो, थाखा फैसाखौ गाव निजेनो आथिं दं आखाइ दं आरजिनो हायो, सनमानखौ आरजिनो हाया। हौवाफोरालाय मा आखाय ना, दानो मोनगोन दानो बावगोन। हौवाफोरनावथ' सिन थाया, हौवाफोरनाव मालाबाबो सिन थाया। हाजारखि हौवा मानसिया दाय गिदिर माव, मालाबाबो हौवाफोरनाव दाय थाया। हिन्जावफोरा फिसा गोरोन्थि माव, थेवबाबो हिन्जावफोरनि गोरोन्थिया गिदिर जायो। ओंखायनो सानै हयै मावनांगौ आरोना खामानिखौ। भुला जाया नङा, जायो, बयहाबो जायो भुला। दाथ' आरो बुहुद ससियेल मिडियायावल' भाइराल दानिया। आवगोलनिया जाहैबाय एखेबारे गामियावनो मिलायनानै समाधान खालामनानै दोननायमोन। दानाथ' आरो बिदि नंला। दा बांसिनसो बिदि ससियेल मिडियायाव भाइराल जानाय जादों, बांसिनसो आरो भाइराल, बांसिनसो आरो जालांदों आरोना। दानि जुगाव आरो हिन्जाव माहारियानो जा सिख्लाफोरानो जा, लाजिनाय गिनाय गैला आरोना। लाजिनाय आरो गिनाय गैला। जै सानसे हमजागोन गाबोननो बावगोन, बेफोरबायदि जालांबाय आरोना। ओंखाम ओंख्रि गेलेनायफोरबायदि। उनाव जे आरो मा जाहैगोन बेखौथ' रावबो मिथिया। उननिखौबो साननांगौ आरोना, उननिखौबो साननांगौ, सिगांनिखौल' आरो सानबा जाया। आं बेखौनो फंनैसो बुंनो होननानै लाबोनाय जादों आरोना लोगोफोर। नोंसोर गाज्रि मोननो नाङा आंनि बुंनायखौ। आङो भिडिअ माबाखौबो क्लिप लानाय जायाखै दै लोगोफोर। आरोबो गाज्रि होननाय दङ ना, बे गाज्रि बुंनाय थानायखाय आङो लानाय जायासै। आरो गथ'फोराबो नायोना ब्लगखौ, गथ'फोराबो नायो। आजिखालि गथ'आसो बांसिन मबाइल लासै ना लोगोफोर। 4 बोसोर 5 बोसोरनिफ्रायनो निजेनो हारसिं मबाइल इउस खालामनो रोंनाय जालांबाय दानिया। ओंखायनो बाराद्राय गाज्रिफोरखौ लाबोनो एसे उसुबिदा मोनो आरोना। ओंखायनो आङो लाबोआसै। दुखु मोनदों बयबो। दा सासेनि बिखया दा बयबो खोनासंदोलाय, सोरनि रायनायखौ, सोर मा रायगोन बेखौ खोनासंदोलाय।
दा जायहाथ' दा भाइराल जाजोबदों बिहाथ' दा मबाइलखौ नायथ'नायानो नङा। जाय दा भाइराल जायाखै बेफोरो नायनानै खर' गुदुं जालाबायसिगोन, बुंलाबायसिगोन माबा माबि। माबानानैनो थांनानैनो एसे इउटुबारफोरा जमा थांनानैनो आंनिबा रायलायहैबा मोजां आरोना। थांनानै सोंहैथारबा बोरै जादों ओरै मादों बिदि आरोना। एखे मबाइलजों मबाइल हारला जालायबाय थाबा बांसिनसो माने हारला जालाङो आरो, गोसारलाङो, नङै खोथायाबो गिदिर जालाङो, फिसा खोथायाबो गिदिर जालाङो आंनि मथे आरोना। ओरै लाबा ओरै खोमसि, ओरै लाबा ओरै खोमसि, आंनि मोखांखौनो नुवा, आं नुवानो। औवा मेवाइ ओंखारदों ओइनै लोगोफोर। आंनि भिडिअ लाबोनाया बिसिनिनोमोन लोगोफोर। आं बारा बुंबाय थाला, बुंगौ माने लावगौ, ओंखायनो आङो बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर। नोंसोरो अननानै आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामना लादो बयबो, मोजां मोनोबा। बाय बाय।